खेवनै जाबाय बेयाव फैनाया आवगोलहायबो नोंथांमोनखौ आङो लोगो लाफैदोंमोन गोसोआव दंना गैया दङ ना आङो बे बाराव एसे थाब थांनाय जादोंमोन बाट दिनैहाय आङो नोंथांमोनजों लोगोसे थाफानानै दिनै फिल्मखौ आङो नायफागोन नोंथांमोननिफ्राय आङो रिभिउस लागोन नोंथांमोना मारै मोनदों जोंथ' जोंनि बेस्टखौ होबाय दा नोंसोरनि सायावसोसै आरो नोंसोरो माबायदि मोनदों दा उनावहाय एसे रिभिउस होलांबानो जाबाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो बेयावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय एक्टर एक्ट्रिस बिथांमोननिसिम नैबे समाव बिथांमोनखौ दान्दिसे सम जिरायथ'नो थाखाय खावलायबाय रायजोफोर एसे लासै लासै जों ग्रोब ग्रोब थांनि मानो होननानै बुङोब्ला जों बिथांमोनखौ मोगथाङाव नुनो मोनबाङा बिथांमोना जाबाय गोजाननि आरोबाव जोंहा नैबे फैसालियावनो गोबां फावखुंग्रि आरो फावखुंगुर बिथांमोना नैबे जौसाङाव गाखोनानै नोंथांमोनखौ गोसो गोजोन होबावगोन बेनिनो सासे सोरां बसुमतारी मानगोनां बिथाङाबो दंफैयो मानगोनां बिथांखौबो नैबे जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे दखर आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायफैनो थाखाय गुरै खावलायबाय मानगोनां बिथांखौबो फंनैसो बिबुंथि लानो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय आदानिसिम माबोरै दं रायजोफोर बरिया गोमनाय खोनाहांदों दासो गोमबावदो दासो जादों दा जियानो हक रायजोफोर गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो बयनोबो साग्लोबसारनानै थिहरजोब्बाय आजावदो गोजोननाय थाबाय रायजोफोर सिनेमाखौ नोंथांमोना नायनानै बयबो मोजां मोनखागोनखौ आं आसा खालामबाय आं मैया नायदों आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंदों आं सिनेमाखौ जोबोद मोजां मोनदों स' बिनि थाखायनो आंबो फेसबुकआवहाय एसे आपडेट्स निउस होदोंमोन आरोना नोंथांमोनखौबो होगोन होननानै दिनैनि दिनाव आङो मिजिंथिबाय रायजोफोर होगोन दा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जोबोर जोबोर साबायखर रायजोफोर आं बेखिनियावनो आंनि बुंथिखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रोजा रोजा साबायखर जासिबाय मानगोनां बिथांनिसिम नैबे समाव नैबे फिल्मनिनो प्रडाक्शन मेम्बार बिथांमोननिनो सासे